Hi guys, I'm Gurkha Master and इसका चैनल में आज फर्स्ट टाइम है। क्या चैनल है बोरा? प्रियंका बोरो। प्रियंका बोरो। गाइस उसका चैनल प्रियंका बोरो बोला था इसलिए सपोर्ट करो प्लीज, मतलब सब्सक्राइब जिस योर उसका चैनल में सब्सक्राइब बनाबी सब्सक्राइब। खुलुमबाय। आदा मावला सफैनो? आङो गोबाव जाबाय दहाय गेलेन। खर'ल जाथि नामा? Terus mana nama? मोजां लोगो मोननानै मोजां नांबाय। Channel dong. Oke, yang ini Gurkha Masterनि ससमा लानोसै। Degan. Nice day एक्टर लाइदिन जाराखो। Thank you so much. Yes. Welcome. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Agni channel नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय। नोंथांमोना दायो गासिबो माबोरै दङ? आं आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जानांगौ। आंबो मोजाङैनो दङ आरोना इसोरनि अननायाव दासान्दै। So, आंनि दिनैनि टपिकआ जाहैबाय मिटिंआव थांनायदों आरोना जों दसे भलेन्टारनि माबा डिउटि गैथ'यैयावनो। ओमफ्राय दा दसे बेरायनोसै, ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आङो। ओमफ्राय ससे शेयार खालामनोसै आरोना, ससे जोलायलायलै। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। Simak siap sih mobilnya. Gimana? Gila, sos masih kan nilai. Legutkan sos masih kan. Nilai. Coba ya ke. Sambil pun nak coba ya. Dede, akai humbra, akai hum. Akai humlai. Dia geli sebenarnya lu. No. Urin tabai nih. Aksi sih bang. Urin tabai nih kulola. Kayak. Hi guys, I'm Gurkha Master and इसका चैनल में आज फर्स्ट टाइम है। क्या चैनल है बोरा? प्रियंका बोरो। प्रियंका बोरो। गाइस उसका चैनल प्रियंका बोरो बोला था इसलिए सपोर्ट करो प्लीज, मतलब सब्सक्राइब जिस योर उसका चैनल में सब्सक्राइब बनाबी सब्सक्राइब। Oke. Dinisnya first time logo mondo arena adakah? Ompay ada sasekebo logo mondoman. Mana mulai? Gwjwntwng. Dari kenakan rodun. Dari kenakan Indonesia. Logo mondang juga. K'क्राझाराव फैदों आरोना? Boroland ini apa fैदोंमोन? Banyak logo mondang. जों दाख्लैनो फैदों. दाख्लैनो फैदों. ओमफ्राय एसे माबा माबि लिरग्रा मोनदों आरो सोर बेसे जाखो सोर माखो जोंनि। जों माने भलेन्टारसो गोलैदों नालाय। गोलैदों जोङो। नों गोलैयाखै दा? आंबो गोलैदोंब्रा, आं गोलैदों। आंसो गोलैदों। नों बेसे जाखो? आं बारासो जायाखै, साल' लोंदों। नोंलाय? आंबो साहा लोंदों, चिकेन पक'रा जादों, ओमफ्राय थरमुसनि बिदै लोंदों। ओरैबायदि थान्दा मोनदों आरो ना। उदैफोरा सब सुवाबो हैलायबाय नामा? दा खिफिया सेसका ओमफ्राय मोजां मोजां थाबायलांगासिनो आरो जों। ओमफ्राय सासेया इनै सिगां। मा? ओमफ्राय दायो मायाव थांगोन? Berenci. जोङो बेरायगासिनोसो ओरैनो लाइनमारि टाउन आरो नङा होमबा? जानला जानलाय नै आदा लोगो मोनबाय। खर'ल जाथि नामा? Terus mana nama? Moजां नांबाय लोगो मोननानै मोजां नांबाय। Channel dong. Yang ini Gurkha Masterनि ससमा लानोसै। Degan. Nice day एक्टर लाइदिन जाराखो। Thank you so much. Yes. Welcome. Bisa dengan ini. Zadoं. Masih apa sih? Kenapa sih kamu? Kenapa? आं दहाय खनसेखांबाय इखो। बेरायफैबाय आरोना आदामोनदो एसे। नायलगदwgpwr आदा राजा कुमारखौबो लोगो मोनफैबाय आरोना जों बेवहाय। मोनाबाय। Kelas जादोंमोन ना? आदा आंनि चेनेलाव दिनै बरायबाय। खुलुमबाय। आदाया मावला सफैनो? आङो
गोबाव जाबाय दहाय बेलासि नङा फुङावनो सफैदों न'आ गोजान जायोना खाथि हा जायो खाथियावनो जोंना क'क्राझाराव ना दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना आदाखौ आंनि चेनेल फिसाबाबो आदाखौ बरायबाय आरोना मा नाममोन चेनेलालाय आं नायगोन आंनिया प्रियंका बर' आदा प्रियंका बर' साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना दे होमबा आदा ओं आं हाबैथारगौ न' सिङाव ओइ नायनिलै फै ओइ गोलैगोन नामा अ इसो बेखौनो मा बुस्थु होनना नायनो ओमफ्राय मानो मावग्लुंगो बेलाय थखा नामा होननायसो थखासो ओइ फैलांथ' नै बियो गान्दानि सावगारि खालामना दोननाय आरोना लोगोफोर जा इच्छा बानायदों आरोना एखे गैयाना जेबो फैलायबाय जोङो मैदेरखै नै नै लकडाउन जाबाय बन्द लोगोफोर नै बियो फार्स्ट BIKF 2023 बिनि फुल फर्मआ जाहैदों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल आरोना ओरैबायदि साजायदों ओं गमाराखै बैयाव बिबार बारिखौ आं देखायनोसै उपेन्द्रनाथनि नै बियो आर्मिफोरनिमोन आरोना लोगोफोर बिसोरो गावसोरनि अस्त्रफोरखौ देखायदोंमोन दहाय सानावहाय ओमफ्राय दायो बन्द' खालामबाय हर जाबाय नालाय